लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो मोनसे गोदान टपिकनि सायाव सोलोंनाय जासिगोन। दिनै जोङो आसाम टेट 2021 नि थाखाय जोङो इनभाइरनमेन्टेल साइन्स साबजेक्टनि जोङो दिनैहाय मक टेस्ट 1 खौ लागोन एबा रिभिजन 1 खौ लागोन। बे समाव नोंथांमोननि प्रिपारेसन खालामनाय एबा स्टाडि खालामनाया बे समाव जोब्बाय जानो हागौ। दा नोंथांमोना एग्जामनि थाखाय बयबो रेडि जाखाबाय। बेनि थाखाय जोङो बारा गोबाव खालामालासिनो बे भिडिअआव जोङो मोन 30ताल' एबा 30ताल' जोङो MCQ कुइसन बेयाव जोङो रिभिजन खालामगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांब्लानो जाबाय। बेफोरनि गेजेरावनो जानो हागौ बबेबा मोनसे कुइसना जोंनि जानो गोनां आनजादाव फैगोन। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ फारि फारि जागायलांनोसै। पार्ट 1 जोङो बे भिडिअआव पार्ट 1 मोन, जों बेखौ जागायनोसै। कुइसन नम्बर 1 आव दङ गाहायनि बबे मोनसेखौ ब्लु प्लेननि एबा नीला ग्रह बुङो। होमबा बेयाव जोङो अप्शन ए आव दङ बुहुम, बि आव दङ मंगल, सि आव दङ बुध, डि आव दङ इउरेनास। अब्ला जोङो बबे ग्रहखौ जोङो ब्लु प्लेन होननानै बुङो होनबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर ए बुहुम। बुहुमखौनो जोङो नीला ग्रह होननानै बुंनाय जायो। दाना फैदो नेक्स्ट कुइसन नम्बर 2 आव। कुइसन नम्बर 2 आव बुंदों गाहायाव होनायनिफ्राय गोजा ग्रह एबा रेड प्लेनखौ सायख'। जोंना गाहायाव मंगल ग्रह, बुध ग्रह, बुहुम आरो शनि ग्रह होनाय दङ। बेनि मादाव जोंहा बबे मोनसेखौ गोजा ग्रह एबा रेड प्लेन होननानै बुङो। होमब्ला बेनि कारेक्ट एन्सार जागोन अप्शन नम्बर ए मंगल ग्रहखौ। दानिया नेक्स्टआव फैदो 3 नम्बर कुइसन। 3 नम्बराव बुंदों गाहायाव होनायफोरनिफ्राय गुदुंसिन ग्रह एबा हटेस्ट प्लेनखौ सायख'। जोंना सानखरांनि बयनिख्रुइ गुदुंसिन ग्रह बेयो बुध जागोन ना बुहुम जागोन ना मंगल जागोन ना शुक्र जागोन बेखौ सायख'नांगौ। अब्ला जोंना सानखरांनि गुदुंसिन ग्रहआ जाहैबाय जोंना बेयाव अप्शन नम्बर डि शुक्र ग्रह। बेजों लोगोसे बेयाव माखासे हिन्ट होनाय जादों, नोंथांमोना बेखौबो नायनानै लाबाय जाबाय। बेयाव दङ जोंना सानखरांनि गिदिरसिन ग्रह होननानै बुङोब्ला जोङो बृहस्पतिखौ बुजियो, आरो फिसासिन ग्रह होननानै बुङोब्ला जोङो बुध ग्रहखौ, आरो सानखर एबा साननि खाथिसिनाव जोंना बुध ग्रह, आरो बुहुमनि खाथिसिनाव थानाय ग्रहआ जोंना शुक्र ग्रह। बेखौबो नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना। दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो जोंना 4 नम्बर कुइसनाव। 4 नम्बर कुइसनाव जोंना बुंदों गाहायनि बबे मोनसे ग्रहखौ फुंनि हाथरखि आरो बेलासिनि हाथरखि एबा मर्निं स्टार एन्ड इभिनिं स्टार बुङो। होमबा जोंहा बबे मोनसे ग्रहखौ शुक्रखौ ना बुधखौ ना बृहस्पतिखौ ना मंगलखौ। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन शुक्र ग्रह। बे शुक्र ग्रहखौनो मर्निं स्टार एन्ड इभिनिं स्टार होननानै बुंनाय जायो। दानिया फैदो जोंहा नेक्स्ट 5 नम्बर कुइसन। दा जोंहा 5 नम्बर कुइसनाव फैबाय गाहायाव होनायनि बबे सैथो नङा बेखौ जोंहा सायख'नांगौ। बेयाव माखासे जोंहा रायजोनि नाम लोगोसे बिसोरनि केपिटेल एबा बिसोरनि राजथावनिनि नाम होनाय दङ। बेयाव अप्शन नम्बर ए आव दं मेघालय। मेघालयनिया शिलं, मेघालयनि राजथावनिया शिलं। औ बेथ' नंगौ, बे कारेक्ट। ओमफ्राय मणिपुरनिया इम्फल, बेबो कारेक्ट। मिज'रामना आइजल, बेबो कारेक्ट। दाना जोंहा सिक्किमनाथ' इटानगर नङा। सिक्किमना जोंना मामोन? सिक्किमना जोंना गेंटकसो, आरो इटानगराथ' जोंना अरुणाचल प्रदेशनिसो बियो राजथावनि। अब्ला जोंना बेयाव सैथो नङिया जाबाय नैबे अप्शन नम्बर डि आनो बेनि कारेक्ट एन्सार जागोन। दाना फैदो नेक्स्ट कुइसन 6 नम्बर। 6 नम्बराव जोंना कुइसना बुंदों आलि आइ लिगां फोरबोआ बबे हारिनि फोरबो। दाना जोंना बे आलि आइ लिगां फोरबोखौ बबे हारिया फालियो। ए नम्बराव दं गार'फोरनि, बि आव दङ बर'फोरनि, सि आव दं मिसिं, आरो डि आव दं राभा। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर सि मिसिं। मिसिंफोरा आलि आइ लिगां फोरबोखौ फालिनाय जायो। दाना नेक्स्ट 7 नम्बर कुइसनाव फैबाय आसामाव थानाय गासै हारिमायारि पार्क बा नेसनेल पार्कआ जाबाय। आसामाव गासै जोंना गंबेसे नेसनेल पार्क दं। देग्लायनि बोसोराव एबा 2021 मायथाइयाव जोंना 2 गोदान जाबावदों। बेयाव होमबा अपसना 7 दं, 5 दं, सि आव 6 दं, डि आव 8 दं। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर ए टटेल 7था जाबाय बियो। दाना नेक्स्ट कुइसन 9 नम्बर कुइसनाव बुंदों परिमला मोनसे माइ, बि आव दङ माइनिफ्राय दिहुननाय मुलि, सि आव दङ जुनार, डि आव दं मोनसेबो नङा। अब्ला परिमला जाबाय मोनसे माइनि मुं। अब्ला बिनि अपसना कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर ए माइ। दाना नेक्स्ट कुइसन
नेक्स्ट क्वेश्चनाव दं जोंहा 9 नम्बराव मुलुग आबहावा सानखौ फालियो 5 जुन 4 जुन 7 जुन 6 जुन बे क्वेश्चनाव जोंना फैबाय थायो अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जों बयबो मिथिखागौ ऑप्शन नम्बर ए 5 जुन दाना नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नम्बर 10 आव दं बुहुम सान एबा आर्थ डे खौ फालियो आर्थ डे खौ जों माब्ला फालियो 22 एप्रिल ना 22 मार्च ना 22 मे ना 22 जुन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नम्बर ए 22 एप्रिल दा नेक्स्ट क्वेश्चन 11 आव फैबाय रोड सेफ्टी वीक खौ माबे दाननि गिबि हप्तायाव फालियो होमबा जोंहा रोड सेफ्टी वीक खौ मार्च जानुवारि डिसेम्बर फेब्रुवारि अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना मार्चनि फार्स्ट हप्तायावनो जों मा रोड सेफ्टी वीक खौ फालिनाय नुनो मोनो अब्ला कारेक्ट एन्सारा ऑप्शन नम्बर ए दाना नेक्स्ट क्वेश्चन 12 नम्बर क्वेश्चनाव बुंदों पल्यूशन सोदोबा फैदों पल्यूशन सोदोबा फैदों एआव दङ लेटिन रावनिफ्राय बिआव दङ ग्रीक रावनिफ्राय सिआव दं फरासि रावनिफ्राय डिआव दं फारसि रावनिफ्राय अब्ला पल्यूशना जोंना फैदों लेटिन रावनिफ्राय होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर ए लेटिन रावनिफ्राय बे पल्यूशन सोदोबा फैदों दाना नेक्स्ट 13 नम्बर क्वेश्चन 13 आव जोंना क्वेश्चनाव दङ ब्लैक फरेस्ट एबा गोसोम हाग्राखौ गाहायनि बबेयाव मोनो दाना जोंहा ब्लैक फरेस्ट एबा गोसोम हाग्राखौ बबे कान्ट्रियाव मोनो इटाली बिआव फ्रान्स दं सिआव जार्मानी दं डिआव स्पेन दं अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय ऑप्शन नम्बर सी जार्मानीयावनो मोनो दाना नेक्स्ट 14 नम्बर क्वेश्चनाव फैबाय आटाकामा डेजार्टआ गाहायनि बबेयाव दं बे आटाकामा जोंना डेजार्टआ आर्जेन्टिनायाव ना चिलीआव ना जापानाव ना पेरुआव होमब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना ऑप्शन नम्बर बी चिलीआव बे बालाबारिया दङ नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेबो एसे इम्पोर्टेन्ट खोब फैनोबो हागौ दा नेक्स्ट क्वेश्चनाव दङ जोंना 15 नम्बर क्वेश्चनाव गाहायाव होनायफोरनि बबे मोनसेया आसामाव दैबाना जानायनि फुंखा नङानो दैबाना जानायनि गाहाय जाहोन नङा बबे मोनसेया बेखौ बासिनांगौ एआव दङ हाग्राबारि फोजोबनाय बिआव दङ बांग्रि सिआव दं आबहावा गुबुंले जानाय डिआव दं अखा हाबाय थानाय होनबा जोंना बेयाव हाग्राबारि फोजोबनाय बेबोथ' जोंना मा जायो दैबाना जानायनि जाहोन जायो बांग्रि बेबो जाहोन जायो आबहावा गुबुंले जानाय बेयो दैबाना जानायनि जाहोन जाया अब्ला बियो जाया अखा हाबाय थानाय बेबोथ' दैबाना जानायनि जायो होमबा जोंना बेयाव अपसना बासिनांगौ फुंखा नङाखौ होमब्ला कारेक्ट एन्सारा जागोन बेना पल्यूशन एबा आबहावा गुबुंले जानाया बेनि कारेक्ट एन्सार जागोन दाना नेक्स्ट क्वेश्चन 16 नम्बर क्वेश्चनाव बुंदों साननि रोजा फान्थाव गाब सोरां रोदाया मा बेरामनि जाहोन आल्ट्रा भायलेट रे होननानै जायखौ जोङो बुङो फान्थाव गाब सोरां रोदा बेयो जोंना बिगुरनि केन्सार बेमार जाहोयो होमबा बिनि कारेक्ट एन्सारा ऑप्शन नम्बर ए आ जागोन बिगुरनि केन्सार बेराम जाहोयो दाना नेक्स्ट क्वेश्चन 17 नम्बर क्वेश्चनाव बुंदों रेड डाटा बिजाबा मोनसे दाना रेड डाटा बिजाब बेबो खूब इम्पोर्टेन्ट बेनिफ्रायबो कुइसन जाबाय थायो रेड डाटा बिजाबा मा ऑप्शन नम्बर ए आव दं ए बुक ऑन डाटा ऑफ कलर ए बुक ऑन इम्पोर्टेन्ट इवेंट ऑफ द वर्ल्ड सिआव दं ए बुक ऑन डाटा अबाउट इनडेंजर स्पीशीज ऑफ एनिमल डिआव दं नन ऑफ दिस अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन ऑप्शन नम्बर सी ए बुक ऑन डाटा अबाउट इनडेंजर स्पीशीज ऑफ एनिमल जोंना माखासे जिब जुनारफोर जायफ्रा गोमालांनो हमनाय जोबलांनो हमनाय बेफोरनि सायाव लिरनाय बिजाब बेयो रेड डाटा बिजाबा बे दाना नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 18 आव बुंदों कजेस ऑफ ओजोन होल इज दाना ओजोन गुदुं जानाय एबा ओजोन जामख'नायनि गाहाय जाहोना मा बेनि एआव दङ बिआव दङ CO2 सिआव दं CFC डिआव दङ CH4 अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय नैबे क्ल'र'फ्ल'र'कार्बन ऑप्शन नम्बर सी बेनि थाखायनो जोंना ओजोन होल जायो बे दा नेक्स्ट क्वेश्चनाव फैबाय 19 नम्बर क्वेश्चनाव दङ दिपर बिल बर्ड सेंचुरी इज इन नैबे दिपर बिल जोंना दाउनि सेंचुरीया अबे जायगायाव दङ एबा अबे डिस्ट्रिक्टआव दङ बेखौ बासिनांगौ बेयाव नगाव डिस्ट्रिक्ट बरपेटा डिस्ट्रिक्ट कामरुप डिस्ट्रिक्ट डिब्रुगड़ डिस्ट्रिक्ट अब्ला बे दिपर बिला जोंना दङ नैबे कामरुप डिस्ट्रिक्टआव अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा ऑप्शन नम्बर सी नेक्स्ट क्वेश्चन 20 आव दङ क्वेश्चना गाहायनि बबे मोनसे गेसआ बुहुमनि दुंथाइ बांनायनि गाहाय जाहोन बा बुहुमनि दुंथाइ बांहोनायनि गाहाय जाहोन
खालामग्रा गेसानो जाहैबाय जोंना बे अपसन नाम्बार ए कार्बन डाइ अक्साइड बियो बे कार्बन डाइ अक्साइडनि जाहोनावनो जोंना मा बुहुमनि दुंथाया बाङो दा नेक्स्ट कुइसन 21 नाम्बार कुइसनाव जोंना कुइसना बुंदों गाहायनि बबे सम्पदा फोदानफिनजाग्रा सम्पद माने गोदानै जाफिनग्रा सम्पद रिन्युएबल रिसोर्सेस होननानै जोङो जायखौ बुङो बे पेट्रल डिजेल एलपिजि अक्सिजेन प्रेजेन्ट इन एयार होनबा बबे फोदानफिनजाग्रा बेयाव अपसन नाम्बार डी अक्सिजेन प्रेजेन्ट इन एयार बाराव थानाय अक्सिजेन बेयो होनबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार डी नेक्स्ट कुइसन नाम्बार 22 जोंना 22 नाम्बार कुइसनाव बुंदों वाल न' तम्बुकु डे खौ फालियो नाउ वाल न' तम्बुकु डे खौ जोंहा माब्ला फालियो अपसन ए आव दङ 31 मे बि आव दङ 31 जुन सि आव दं 31 जुलाइ डि आव दं 30 मे अब्ला नोंथांमोना गोसोआव ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जायो अपसन नाम्बार ए 31 मे आवनो फालिनाय जायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दाना नेक्स्ट 23 नाम्बार कुइसनाव जोंना बुंदों हाग्रामा फोजोबस्रांनायनि जाहोनाव दाना कुइसना मा हाग्रामा जोबस्रांनाय एबा फोजोबस्रांनायनि जाहोनाव मा जायो ए आव दङ आबहावाया मोजां जाबोदों अखा हानायनि बिबाङा बांबोदों हानि हासार बांदों हा खुरखानाय बांबोदों होनबा जों बेनिफ्राय बुजिनो हायोदि हाग्रामा जोबस्रांनायनि जाहोनाव जोंना हा खुरखानाया बांबोगासिनो दङ अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार डी आ जागोन नेक्स्ट कुइसन गाहायनि 24 आव दं गाहायनि बबे सन्देरग्रा बेराम बा सन्देरग्रा बेरामखौ जोंहा बेयाव बासिनांगौ बेयाव दङ कलेरा हार्ट एटेक एबा हार्ट बेराम बेयाव दङ डायबेटिस डि आव दङ प्रेसार अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जायो अपसन नाम्बार ए कलेरायानो जोंना बारदेरग्रा एबा सन्देरग्रा बेराम दा नेक्स्ट कुइसनाव दङ 25 नाम्बार कुइसनाव बुंदों वार्ल्ड एड्स डे खौ इज अबजार्भ अन माने वार्ल्ड एड्स डे खौ माब्ला फालिनाय जायो होनबा बे दङ 1 डिसेम्बर बि आव दङ 1 सेप्टेम्बर सि आव दङ 1 नभेम्बर डि आव दं 1 जानुवारि अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा गोसोआव ला नोंथांमोन 1 डिसेम्बरावनो बे एड्स डे खौ फालिनाय जायो एक्वायर इमिउनो डेफिसियेन्सि सिन्ड्रम होननानै बुङो जायखौ जोङो होनबा बेनि फुल फर्मखौबो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय एक्वायर इमिउनो डेफिसियेन्सि सिन्ड्रम एबा सिन्ड्रम होननानै बुङो जायखौ दाना जोंहा 26 नाम्बार कुइसनाव फैदोलाय 26 नाम्बाराव जोंहा बुंदों कुइसना इनभाइरनमेन्टेल स्टाडिज आर भेरि इम्पर्टेन्ट फर इनभाइरनमेन्टेल स्टाडिज एबा इनभाइरनमेन्टेल फरायनाया जोंना इम्पर्टेन्ट एबा जायो मानो होनबा बियो इम्पर्टेन्ट जायो एनाव दङ गेटिं क्लियार ड्रिंकिं वाटार बि आव दङ क्लिन एन्ड फ्रेश एयार सि आव दङ क्लिन एन्ड लिभिं कन्डिशन all of the above होनबा जोंना नैबे ए आबो कारेक्ट जायो बि आबो कारेक्ट जायो सि आबो कारेक्ट जायो होनब्ला बे एन्सारनि एबा बे इनभाइरनमेन्टेल स्टाडिज आर भेरि इम्पर्टेन्ट फर बेनि एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डी all of the above आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन नेक्स्ट कुइसनाव दङ 27 नाम्बार कुइसनाव बुंदों बेयाव बोथोरा बबे थोरफोआव सोमजियो जोंना माखासे बारमण्डलनि थोरफोफोर दंमोन ट्रपोस्फियार स्ट्रेटोस्फियार मेसोस्फियार होननाय अब्ला जोंना बेफोरनि मादाव बबे मोनसे थोरफोआव जोंना बोथोरा सोमजियो होनबा जोंना बयनिख्रुइबो गिबिसिन मोनजेननाय ट्रपोस्फियारावनो जोंहा सोमजियो बोथोरा ट्रपोस्फियार आरो अजना बबाव सोमजियोमोन जोंना स्ट्रेटोस्फियाराव अजन लेयारा बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना होनबा बोथोरा बबे थोरफोआव सोमजियो होनबा जोङो बेनि कारेक्ट एन्सारखौ होनांगोन ट्रपोस्फियार दाना जोंहा नेक्स्ट कुइसन 28 खौ नायनोसै नेक्स्ट 28 नाम्बार कुइसनाव दं CNG नि आबुं मुङा मा बेबो इम्पर्टेन्ट कुइसन फैनो हागौ CNG नि आबुं मुङा बेयाव अपसन नाम्बार ए आव दं कमन नेशनेल गेस बि आव दं कमप्रेस नेशनेल गेस सरि नैबे नेशनेल नङा नैबे नेशनेला जोंना मा जानांगौ नेचारेल जागोन बे नेचारेल बे हा कमप्रेस नेचारेल गेस सि आव दङ कमन नेचारेल गेस डि आव दं सार्टिफाइड नेचारेल गेस अब्ला जोंना CNC एबा CNG स्टेन्ड फर मा कमप्रेस नेचारेल गेस अब्ला CNG नि आबुं मुङा जायो जोंना अपसन नाम्बार बि कमप्रेस नेचारेल गेसआ बेनि कारेक्ट एन्सार दा नेक्स्ट कुइसन फैयो
दाना नेक्स्ट कुइसन 29 आव गाहायनि बबेनि सायाव सोनारनानै आबहावा सोलोंथाइखौ थाखो 3 निफ्राय थाखो 5 सिम गायसननाय जादोंनो थाखो 3 निफ्राय थाखो 5 सिम मानि सायाव सोनारनानै जोंहा एयाव दं NCF 2005 बियाव दं NCF 2009 सियाव दं NPE 1989 डियाव दं NPE 1968 बेबो मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट कुइसन बेबो फैथावना अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जायो जोंना अप्शन नम्बर A NCF 2005 नेशनेल कारिकुलाम फ्रेमवर्क 2005 बे NCF नि फुल फर्मआ जोंना मा होनना बुङोबा नेशनेल कारिकुलाम फ्रेमवर्क गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोन माब्लाबा बेखौबो सोंथावना दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो जोंना 30 नम्बर कुइसन बेनो जोबथा कुइसन बेयाव बुंदों गाहायनि बबे मोनसेखौ गुफुर हादरमा बुङो व्हाइट कन्टिनेन्ट होननानै बुङो जायखौ गाहायनि बबे मोनसेखौ गुफुर हादरमा एक जोंना अप्शन ए आव दङ इन्डिया बियाव दं इंलेन्ड सियाव दं अस्ट्रेलिया डियाव दं एन्टार्कटिका अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर डी एन्टार्कटिका बे एन्टार्कटिकाया जोंना मा होनो बेयाव नै 98%आनो कमप्लिटलि कभार विथ आइस माने बे जोंना 100 आव 98%आनो गासिबो गुफुर बरफजों खोबनानै थाजोबनाय बे जायगायाव बेनिखायनो जोंहा बे एन्टार्कटिकाखौ जोङो गुफुर हादरमा एबा व्हाइट कन्टिनेन्ट होननानै बुंनाय जायो बे अब्ला जोंना बेखिनियावनो जोङो EBS नि एबा जों एनवायरनमेन्टेल साइन्सनि जोङो 30टा MCQ खौ जों बेखिनियावनो लाजोबनाय जाबाय अब्ला जोंहा नेक्स्टआव बेनि पार्ट 2 फैगोन पार्ट 2 आवबो जोङो 30टा इम्पोर्टेन्ट MCQ होनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना नेक्स्ट पार्टखौबो नेनानै थाबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो एसेनोसै गोजोन्थों